नार्जारि मा पस्टआव उथ्रिनो हादों? आङो फरेस्ट गार्डआव उथ्रिनो हादों। माबायदि मोनदों गोसोआव जाना नोंथाङा? आंथ' गोसोआव जोबोर मोजां मोनदों। आं नाजाबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो साख्रि आंनि लाइफआव मोनबा हामगौ सानबाय थादोंमोन आं। ओमफ्राय नै दा बे फरेस्ट गार्डआव ओंखारबोदों आरो आं जोबोर गोजोननाय मोनदों। ओमफ्राय साक्सेसफुल बायदि मोनदों आरो आं गोसोआव गावखौनो। बिटिआर गभर्नमेन्टखौ मा बुंनो सानो बे समाव? बिटिआर गभर्नमेन्टखौथ' आं मोजांखौनो बुंनो सानो, मानोना जोंना प्रमद सारआ सिगांनिफ्रायनो थाखा फैसाजों सोलिया, मोजाङै मोजां होजोबगोन साख्रिफोरखौ बिदिन्थाइखौ होलांगासिनो आरो दा मोनफा मोनफा जोंबो दा थाइसेबो थाखा गारनाङाखै, मोनदों ओरैनो बिना फैसायै मोननाय जाबाय आरो जोंबो। दैदेनगिरिफोरजों लिंक थानाय मानसिफ्रासो मोनदों एबा फैसा थाखा नङा, बे दैदेनगिरिनि माखासे थादों जानांगौ, जों बेखौ बारा मिथिला। खिन्थु जोङो गावनि कनफिडेन्स लानानै इन्टारभिउ होदों, मोजां जादों, जोंनि मार्कसआबो मोजां नालाय ओंखारबोदों आरो जों बेखौनो फोथायो। पास जागोन होननानै साख्रिखौ मोनगोन होननानै गोसोआव मोनसे साननाय दंथारोमोन नामा नोंथां? औ आं मोजांखौनो होनो हाखादों। माबायाव एगजामावबो आं मोजांखौनो होनो हादों, फिजिकेलावबो आंना मोजाङानो, इन्टारभिउआवबो आं मोजांखौनो जादों। आसा खालामखादोंमोन आं फैखागोन सानसे समाव, रिजाल्टआ माला ओंखारो बेखौ नेबाय थाखादोंमोन आङो। आदसा माबायदिमोन एगजामा ओरैनो? एगजामाथ' इसिबां मानि जोंनाव हार्ड नङामोन बियो, जेन'बा बिटिसि एरियानियानो जाजोब्बाय आरो माखासे कुइसनफोरा। बाइबाफोरावबो बिटिसिनिखौनो सोंदों, आउटनिखौ सोङाखै। सोरनावबा सोंदों जानांगौ मोनसे मोननै, खिन्थु आंनियाव बिटिसिनि एरियानिखौ लाना सोंदों आरो आउटनिखौ सोङाखै। बेसेबां गेसाव साख्रिखौ मोनगोन नोंथां? आंनि सायाव दा रानिं 29 जागासिनो दं दा रानिं। बेनि सिगां आरो खेबबैसो? आंथ' बिटिसिआव बेनो फार्स्ट टाइम जादों दां, बिटिआरआव। औ ओमफ्रायथ' नैबे माबायाव खालामनो हायासै, बिसिडिसि सेक्रेटारिफ्राव दस्रायाव, माने होनबाना माबाया कम्पिउटार सार्टिफिकेटआ 1 इयारनि नङामोन नालाय, ओमफ्राय थाबथाना थानानै फरेस्ट गार्डआव आंनिया ग्रोब मिलायनायखाय आं बाहाय खालामदों आरो। ओरैनोथ' बिया बारि जाथ'वाखै? ओहो जाथ'वाखै, आं सिंगेलैनो दं। साख्रि मोननानै नाजानोसै लासैनो। बेखौथ' लासै खुब गोजोननाय दं। औ, न'खरावबो गासिबो गोजोननाय दङ आरो माने आसा खालामबाय थाखादोंमोन आरो साख्रिया जायोबा मोजां जागोन, न'खरफ्राबो मोजां जागोन बिदि साननानै। मारै सोलियोमोन नोंथां? न'खरावथ' जोङो बांद्राय धोनिनि नंखाया नालाय, जोंना ओरैनो दाब दुबल' सोलियोमोन आरो दा साख्रि मोननायजों एसे मोजां जालांगोन आरो बेखौ आं आसा खालामो।